बेजों लोगोसेहाय आङो दिनै बे लाइब्रेरिखौहाय बेखेवनो थाखाय आङो सारखौ गुरैयै खावलायबाय। जोंनि गेजेराव बे लाइब्रेरिखौ गायसनदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद। बै समाव जोंनि दानि बिटिआरनि सीएम सार प्रमद बर' सारानो आफादगिरिमोन। दा लोगोसे जोंनाव जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' फरायसानि आफादनि मानगोनां आफादगिरि श्री दिपेन बर' सार। बड'फा इउएन गभर्नमेन्टआव बेखौहाय बेखेवनो थाखाय जों आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय सारना जोंनि गेजेराव नुजाफैबाय। दा बे समाव गोथार फुंबिलि समावहाय आङो जोंनि मानगोनां बिटिआरनि सीएम सार प्रमद बर' सारखौहाय आङो रोजा रोजा साबायखर बावगोन। मानोना गोबाव सम बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनि गेजेराव सार बिनि जोंहा जोंनि गेजेराव दंबावो जोंनि बिटिआरनि सीएम सार श्री प्रमद सार सारखौहाय आं बाथ्रा बायदि फरायनो गुरै खावलायबाय। दा जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव भारताव जे केपिटेल আছে নতুন দিল্লীত বড়োফাৰ প্ৰতিমূৰ্তি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বিটিআৰ চৰকাৰ আমি একেলগে স্থাপন কৰিলোঁ। आदर्श गामि गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरनैसो आगोलाव थांखि लादोंमोन आरो बे हिसाबैनो बे बड'फानि जोनोम गामि गरागारियाव बड'फानि मुसुखा गायसननाय, चिल्ड्रेन लाइब्रेरि लुनाय आरो माखासे हाबाफारिफोर लादोंमोन। दा दिनै बे चिल्ड्रेन लाइब्रेरिखौ बेखेवनाय आरो लोगोसे बड'फानि मुसुखाखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि आफादगिरि बयजोंबो मान होजानाय मानगोनां दिपेन बर' बिथां, जोंनि बाहागो लानो हानाय एमसिएलए माधव सेट्रि बिथां, तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दिप बसुमतारी बिथां, बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि सिएसडि बिथां, पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनि टिसिएलसिसिनि चेयारमेन ज्योतिरिन्द्र ब्रह्म बिथां,